हेलौ गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। ख्राव नोङो गगा मोनदों आंना सनाया लोखि आंनि मामे गाबलाय बोरे मामि दायो सना आंनि जे बोलो सना बोलो मामि आइ फिसालाय जि दांनो जुजिदों आंखौ गथ' लानो बानानै खारखोमा थाङो बिरनायसो मोनदों माने इयो जाखांनानै इयाव गेलदां खारना फैयो माने इयो नुवाखै थोरसि खुरै सुनांगौ आङो एकदमबारे हौवाफोरनि गियानबाथाय इदिनो थारमाने जाखांबा फात्ता लाला फिसा लानांगौ ना मा लानांगौ मिनिनाङा थांमा थांदो गथ'आसो गावखौसो रायदो होननानै गाबलायलांबाय थास'लै हेल' थादै जाबाय जायाखै मा गथ'आ गावखौसो रायदो होनना जि गाबखाबाय आबा आंनि सना नि लोखि नों गाबनाय मा नों गाबनाय आंनि लोखियानो ओइनै गारि नाहरदो गारि नों थाथ'दै थोरसि सुनि आं दै खामब्रेंब्रें दंमोनलै थांबाय मानो इदि नोङो हो मेगन सादों नों जेन ड्रागन बिफांखो जलि फै थौ होनदो सायहायाव गगा मोनदो इयो बारख्लायख्लावथार इयाव नै थाङाबा थां दे फंबाय उनाव रायलायफिनसिगोन आङो जलि थौ आरो सिखारबावा खै मिनिटजों खै घन्टासो सिखारगोन दे इयो मामा बु बाबाखो मामि बाबाखौ बुलाय सिना थौ एथ' हेलौ हाबाब मानो बुजिया नोङो थौ बाबा थौ हाय ना मा सानैखौबो संग्रायगोन आं मिथिबाय मटा माइकि सानैखौबो गथ' गारनानै इयाव जिरायफैखोमाग्रा नोङो गथ' लानो बानानै हो गोरलै बायदि मोनदो गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि मोनदो इयो गावखौनो बोरायनानै फिसौ जानो सासे दंबावोसोनो ना आयै आखाइ साजोब्बाय मा